खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बे समाव बरायना लाबाय। बे समाव आं दंफैयो गहपुर ओनसोलनि सिङाव थानाय जि जोंहा रेलवे स्टेशननि साहा फारसे थानाय कारुनिजान थंगिया गामियाव दिनैनि दिनाव जों बयबो मिथिगौ दुलाराय बाथौ धोरोमारियाव बर' हारियावहाय जि बर'नि ओंखाम गोरलै होननानै बुङोबा जों रावबो मिथि मोनै गैया। बे मोनसे बर'फोरनिनो मोनसे एंगार हायै ब्रैथि मोनसे फोरबो। जेरै गिबियाव बैसागु फोरबो, बिदिनो आमथिसुवा फोरबो, बिदिनो कार्तिक बिहु फोरबो आरो दिनै ब्रैथियावहाय जि ओंखाम गोरलै फोरबो। बे ओंखाम गोरलै फोरबोआ बाथौ धोरोमारिफोरजों बा बर' हारियाव मोनसे एंगार हायै सोमोन्दो थानाय गोदो गोदायनिफ्रायनो फैबाय थानाय मोनसे दोरोङारि मोनसे फोरबो। बे फोरबोआव आं दंफैयो थंगिया कारुनिजान गामिनि जि मोनसे सिबिसालिनि न'ब्लां जि लांगोना मोखाङाव। बे समाव जों थोंजों मिथिना लानि बे थंगिया कारुनिजान गामिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय बेसे गोलाव समनिफ्राय दिनैसिम बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंबोगासिनो दङ आरो दिनैनि जि बे ओंखाम गोरलै जानाय बे हाबाफारियाव फुंनि समनिफ्राय मा हाबाफारिया दिनै जाफुंगासिनो दङ थोंजोङै जों मिथिना लानि। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायबाय ओंखाम गोरलै जानाय फारसे। बे समाव जोङो बे थंगिया मिलुमपुर गामिनि बा थंगिया कारुनिजान गामिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों थोंजों मिथिना लानि। बे समाव जों बड'लेण्ड रादाबा दिन्थिबाय थादों थंगिया कारुनिजान गामिनि जि मोनसे बर'नि दोरोङारि जि फोरबो, जि ओंखाम गोरलै जानाय जोंनि बर' हारियाव ब्रैथि मोनसे फोरबो। बे समाव थोंजोङै बे गामिनिनो गामि बोसोनगिरि बा समाज सिबियारि सासे बिथां दङ। थोंजोङै जों मिथिना लानि। सारखौ बे समाव जों थोंजोङै बड'लेण्ड रादाबाव बरायना लाबाय। दिनैनि जि ओंखाम गोरलैनि जि फोरबो, बे फोरबोखौ नोंथांमोना गामियाव सिबिसालिनि लांगोना मोखाङाव गाजा गोमजायै खोब मावफुंबाय थादों। बे समाव मा फोरमायनो सानदों? दिनैनि ओंखाम गोरलै फोरबोआव जों कारुनिजान थंगिया गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहा ज' जादों। मानोना जों बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जोंनि ब्रैथि जे ओंखाम गोरलै फोरबो, बे फोरबोखौ बेबायदिनो गामियै जयै फालिबाय थायो। आरो बेबायदिनो जोङो जोंनि गामिनि जि खौसेथि अनलायनाय, बे अनलायनायखौ जों बेबायदिनो बासायनानै लाखिबाय थायो। आरो लोगोसेनो जोंहा ओंखाम गोरलै जानायाव हारसिङै जुदि जोंनि न'खरफ्राव जालायोब्ला गोबां रांखावरिबो खरसा जायो रायजो राजाखौ जाहोयोब्ला। दा ओंखायनो जोङो जयैनो माने जालायनायाव जोंहा रांखावरियाबो गोबां बासियो। बेनि थाखायनो जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जोंनि बर'नि जि ओंखाम गोरलै फोरबो, बे फोरबोखौ जोङो धोरोमारिनि बाथौ धोरोमारिनि आसारजों जोङो फालिबोबाय थायो। गोजोन्थों। बे समाव सासे बे गामिनिनो मैखोम समाज सिबियारि बा समाजजों सोमोन्दो थाबाय थानाय बा समाजखौ दैदेनबोबाय थानाय बा समाजनि गोबां हाबा हुखा मावबोनाय सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय जों थोंजों मिथिना लाबाय। बे समाव जों सासे बे गामिनिनो बारग' आफादगिरि, गोलाव सम बे गामिखौ दैदेनबोबाय थानाय सासे बिथां दङ, जों थोंजों मिथिनि। बे समाव थोंजों मिथिना नोंथांखौ बे समाव बड'लेण्ड रादाबाव बरायबाय। दिनैनि बे ओंखाम गोरलै जानाय जि हाबाफारि, बे हाबाफारियाव नोंथाङा मा फोरमायनो सानदों? जे ओंखाम गोरलै जानाय जि मोनसे फोरबो, बे फोरबोआ बर'फोरनिनो मोनसे दोरोङारि ब्रैथि फोरबो। बे हाबाफारिखौ नोंथांमोना गोलाव समनिफ्राय मावफुंबोगासिनो दङ। दिनैनि समाव नोंथांमोनाबो दिनै गाजा गोमजायै सिबिसालिनि लांगोना मोखाङाव दायो लाबाय थादों। बे समाव मा फोरमायनो सानदों? जोंनि बे कारुनिजान थंगिया गामिनि रायजो राजाफ्रा बे ओंखाम गोरलैखौ जोङो फ्राय जोंनि बे जोंना सेन्ट्रेल आब्रु बे फारसेनिफ्राय जिथु बाथौ धोरोम सोदांनाय बेलानि सिगाङावबो जोङो बे ओंखाम गोरलैखौ जोंनि गामियानो जाग्रोनाय जादों आरो जोङो बेखौ सोलिबोनाया जोङो फ्राय 86-7 बेनिफ्राय जों जागायबोबाय थादों आरो जों रायजोआ बे ओंखाम गोरलैखौ। जोङो दा खाफाल मोजां जोंहाबो इतिमध्ये दा सेन्ट्रेल आब्रुनिफ्रायबो बाथौ धोरोमखौ बर'नि दोरोङारि जिथु धोरोम बेखौ सोदांबोबाय 1992 आरो
दा बे बिथिंजों जोंनि गामिनि जिथु रायजो राजा खौसेयै ओंखाम गोरलै जानाया गोरोबथा जाहैदों आरो दा दिनै फुंनि समनिफ्राय बे सिबिसालियाव ओंखाम गोरलै जानाय जे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै मा हाबाफारिखौ दिनै दासिम मावफुंनाय जाखो एसे फोरमायगोन नामा? जोंनि बेहाय फुंनिफ्राय बे ओंखाम गोरलै फोरबोनि समाव फुङाव जोंहा 8टा बाजियावनो जों फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। दा बिनि उनाव जोङो आर'ज जिरायो। बे आर'जनि हाबाफारि जोबनाय लोगो लोगो मोनसे बादायारिबो होदों देग्लाय। बादायारिखौ बेहाय बादायखांनायनि उनाव समा बेखिनियावनो जोंहा गोबां थांबाय आरो अब्लाबो नै दा जोङो 3टा बाजिनिफ्राय बे ओंखाम गोरलै जानाय लोंनायाव गासै रायजो राजाया खौसेयैनो जिरायलायनानै जानाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव सासे गोलाव सम बे गामिखौ दैदेनबोबाय थानाय बा धोरोमजों सोमोन्दो थानाय धोरोमनिबो गोलाव हाबा मावनाय सासे बिथांनिफ्राय जों मिथिना लाबाय बर'नि जि दोरोङारि जि ओंखाम गोरलै जानाय जि हाबाफारि बिनि सोमोन्दै। दा बे समाव जों आरो सासे बे ओनसोलनिनो आरो बे गामिनिनो सासे बयखस्थ आरो समाजजों खोब सोमोन्दो थाबाय थानाय सासे जोंहा बिथां दङ। जों थोंजोङै नोंथांखौ बड'लेण्ड रादाबाव जों बेलासि समाव बरायना लाबाय। दिनैनि जि बर' हारिजों सोमोन्दो थानाय दोरोङारि जि ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ नोंथांमोना गामियावनो खोब सिबिसालिनि लांगोना मोखाङाव गाजा गोमजायै मावफुंबाय थादों। दा बे समाव नोंथाङा मा फोरमायनो सानो दिनैनि सानाव? जोंनि बे ओंखाम गोरलै जानाया आजै आजौ मुगानिफ्रायनो सोलिबोबाय थादों। जों जोनोम गैयै समनिफ्रायनो अदेबानि गोदो खिन्थु जोङो उन्दै समाव जों नुनो मोनदों न'खर न'खरसो जायोमोन आरो। खिन्थु मोनसे समाव दानि साननो हनो गोरों जानाय मानसिफ्रा सानबाय जे न'खर न'खर जायोबा खरसाफ्राबो बारा आरो सम सुबिदायाबो उसुबिदा जालायो जे जयैनो बिदि नामघराव बा मोनसे बाथौसालियाव नियावनो जयैनो माइरं खांलायनानै जयैनो सानसे दिनै आघोन दाननि 9 थारिख 9 अक्ट'आव बेयाव जयै जालायनांगौ नामघराव होननानै बे मोनसे थांखि लानाय जाबाय। दा बिदिनो सोलिबोगासिनो दङ। बेबायदि थांखिखौ जोंनि बे गामिया 1986 मायथाइनिफ्रायनो लानाय जादों आरो बेबायदिनो सोलिबाय थायो आरो बिदि सोलिनाय हाबाफारि हिसाबै फुङावनो बाथौनि फिरफिला गायबाय। बिनि उनाव बाथौ रोजाबनाय आर'ज गायनाय बिनि बादायलायनायबो जाबाय। सेंग्रा सिख्लाफोरनि मोसालायनाय बादायलायनाय जाबाय। माखासे हाबाफारि लाफादों आरो बिदिनो नै दा जानाय लोंनाय हाबाफारिया दा सोलिहांबाय आरो जानाय लोंनायाव बर'नि जि दोरोङारि माखासे ओंख्रिफोरखौ नोंथांमोना गोदोनिफ्राय जिखिनि जानाय लोंनायाव बाहायबोबाय थादों बेयावहाय दिनै मा ओंख्रिफोरखौ नोंथांमोना दिनै लाहार फाहार खालामदों एसे फोरमायगोन नामा? बर'नि जि दोरोङारि ओंख्रिफोर फोरमायजागोन। जोबोद गोजोनथाव जों गामिया देग्लाय अनला ओंख्रिजों दाउजों ओमफ्राय बिदिनो ना बाथोन दङ, नाफाम दङ आरो थालिर फस्ला दङ। बे आरो गोदो गोदायथ' बिदिनो अनलाजों नाजों जाबाय थायोमोन। देग्लाय एसे सोलायदों अनलाजों दाउजों जों दा ओंखाम गोरलैखौ जों जानायनि लाहार फाहार खालामदों। ओमफ्राय माने जों मिथियै समनिफ्रायनो बेबायदिनो सोलिबाय थादों आरो दोरोङारि ओंख्रि अनला ओंख्रि आरो एसे एनै मिसा खोथाखौ बुंबा मा जानो। नोंथाङा मिथिगौ जे अनला ओंख्रिया बर'नि जे अनला ओंख्रिया GI-टेग मोनसे रेजिस्टार जाबाय। दिनैनि समाव जों बिश्व दरबाराव जोंनि ओंख्रिखौ बे अनला ओंख्रिखौ जों बिश्व दरबाराव सिनायथि होनो हाबायदि बे जोंनि ओंख्रि होननानै। नोंथाङा बेनि सायाव बेसेबां गोजोननाय दङ? बेजों लोगोसे गोबां माखासे जोंनि आइटेम्सफोरखौ GI-टेगआवहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय रेजिस्टार होबाय। मा फोरमायनो सानो बे समाव? थारैनो बे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब। माने बे अनला ओंख्रिया गुबुन जाथिनि नंखाया। बे अनला ओंख्रिया बर'नि, बर'आसो दिहुनदों बे अनला ओंख्रिखौ। खावनो जानो रोंखायो बे अनला ओंख्रिखौ। बेखायनो बर'नि नामै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जे मोनसे GI-टेग होबाय बेनि सायाव जोंहा जोबोद गोजोननाय दं। अनला ओंख्रिजों लोगोसे नाफामखौ होदों बेयावबो जोंहा गोजोननाय दङ। आनखि जौ गोरान जौ गिसि बेखौबो आजै आजौ दिननिफ्रायनो बेफोरखौ जोंनि बर' हारिया संनानै खावनानै मावनानै जाबोदों। दा बेखायनो बे जोंनिनो सिनायथि आरो जोंनि मानसियानो मावनानै दिहुनदों। निस्सय बेयाव जोंहा गोजोननाय दं। बिनि अनगायैबो गाननाय जोमनाय जेरै आर'नाइ
बेबो जोंनि बर' हारिनिनो मोनसे नेरसोन बेखौबो GI टेग होदों आरो बिदिनो गोबां माखासे आइटेम दं बे आइटेमफोरखौ जेनेबा आं दा गोसोआव गैजोबला अब्लाबो आं बे गोसोआव थानायखिनिखौ बुंबाय बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय दं आरो गोजोन्थों बे समाव सासे खोब समाजजों जड़ित थानाय व्यक्ति मानगोनां राकेश सुजिर बिथांनिफ्राय खोब जों मोजाङै मिथिना लानो मोनबाय दिनैनि समाव जि बे बर'नि दोरोङारि जि ओंखाम गोरलै जानाय जि ब्रैथि जि फोरबो बे फोरबोआव बर'निनो माखासे दोरोङारि ओंखाम ओंख्रिफोरखौ बेयाव बिथांमोना लाहार फाहार खालामदों जेरै अनलाजों लकेल दाउजों लोगोसे थालिर फस्लाजों बिदिनो दालि मटर बिदिनो आरो गोबां बर'नि बेयाव जोंनो बर'आनो जिथु तयार खालामनाय जि ओंखाम ओंख्रिफोरखौ बिथांमोना रेडि खालामनानै दिनैनि बे बर'नि ब्रैथि जि फोरबो ओंखाम गोरलै जानाय बेवहाय लाहार फाहार खालामनानै जों मिथिनो मोनबाय दायो बे समाव जों थोंजों एसे मिथिना लाबावनि बे समाव जों बे दानि जि आथिखालनि बे गामिनि कारुनिजान टंगियानि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोननिफ्राय आथिखालाव जिखिनि आफादगिरि नेहाथारि बिबान लानानै बे गामिखौ दैदेनबाय थादों बे बिथांमोननिफ्राय जों थोंजों दिनैनि बे बर'नि दोरोङारि जि ब्रैथि फोरबो जि ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि बेनि सोमोन्दै जों एसे मिथिना लानि नोंथांमोनहा दिनैनि बर'नि दोरोङारि जि ओंखाम गोरलै जानाय जि ब्रैथि जि फोरबो बे फोरबोखौ खोब गाजा गोमजायै फुंनि समनिफ्राय नोंथांमोननि सिबिसालिनि लांगोना मोखाङाव नोंथांमोना इसोरनि आर'ज गाबजेननायनिफ्राय लानानै गोबां हाबाफारिफोरखौ लानानै दासिम नोंथांमोना दैदेनगासिनो बे समाव मा फोरमायनो सानो दिनैनि समाव खुलुमबाय गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि बे जोंनि बर'नि जिथु रादाब बड'लेण्ड रादाब बे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जोंनि बे बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओंखाम गोरलै फोरबो एबा जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि ब्रैथि फोरबो बे फोरबोनिखौ लोब्बा लाफैनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आरो बे समाव आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोङो गोदोनिफ्रायनो आजै आजौ एबा आबै आबौमोननि समनिफ्रायनो जों नुनो मोनबोदों जिथु जोंहा माइ आबाद मावजेननानै जिथु ओंखाम गोरलै जानाय बे ओंखाम गोरलै जानाय एबा सेथि ओंखाम जाजेननाय बेखौ जोङो ओंखाम गोरलै जानाय होनना बुङो दा बे ओंखाम गोरलै जानाय बेबायदि हाबाफारिखौ जोङो उन्दैनिफ्रायनो बर' फिसा हिसाबै आं नुबोबाय थादों थिग बेबायदिनो जोंनि खनजान गामिनि रायजोफ्रा एबा बोसोनगिरिफ्रा गोदो गोदायो गाव गावबागाव जालायनाय जायोमोन नाथाय दायो जोङो जोंनि रायजोफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों खौसेयैनो सानसेयावनो जों ओंखाम गोरलै जानाय बे हाबाफारिखौ फोजोबनाय जायो आरोखि दा बे समाव आं बेखौनो आरो फोरमायबावनो सानो जाहाथे बेबायदि हाबाफारिया जोंल' नङा दा जिथु दा जोंनि उन्दै उन्दै जोंनि फिसाला फिसाजो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोनाबो जाहाथे जों जेरै बेबायदि खौसेयैनो जोङो ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिदों बेबायदिनो बिथांमोनखौबो फालिलांगोन होननानै आङो बिथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय आरो जोङो दिनैहाय बे जानाय लोंनाय बेलायाव फुंनि हाबाफारिनिफ्रायनो लानानै दासिम दैदेनगासिनो दङ जोंहा ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि जिथु हाबाफारि दङ बे हाबाफारिया जाहैबाय जोंहा सेथि हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनायखौबो जोङो बिरहोना थांबाय आरो बिनि उनाव जोंहा दङ जोङो जोंनि जिथु जों सिबिनाय आफा इसोर बोराइ बाथौखौ बे आफा इसोर बोराइ बाथौनि जिथु आर'ज लानाय फुंबिलिनि बे फुंबिलि आर'ज लानायखौ जों फोजोबना थांबाय आरो बेखौ लोब्बा लानानै जोंनि खनजान गामिनि बिदाव आफादगिरि बिथांमोना गावसिनि फिसालानि मुङै जाहाथे आर'ज बादायलायनाय जादोंमोन बे आर'ज बादायलायनायावबो जोंनि खनजान गामिनि साफ्रोमबो माइनाव हान्जा गागि हान्जा लाइमोनसे फंबाय बिनानावमोना बाहागो लानाय जादोंमोन दा बेखौ जोङो बान्थाखौबो गथायनाय जाबाय थिमथे आरो दा जोंहा फैयै फैयै दा बे हाबाफारिखौ फोजोबनानै दा जोंहा जानाय लोंनाय हाबाफारि दा बे जानाय लोंनाय हाबाफारिखौबो रायजो राजा जोंनि खनजान गामिनि साफ्रोमबो रायजो राजाया बाहागो लादों नोंथांमोना दा नुनो मोनदों आरो दा बे रादाबनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना नुगासिनो दङ आं दा बेखौनो फोरमायबाय आरो दायो जानाय लोंनाय जिथु हाबाफारि ओंखाम ओंख्रिनि बेलायाव जोंनि रायजोआ जिथु थांखि लादोंमोन देग्लायहो ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ जोङो अनलाजों दाउजों जालायनोसै होननानै थांखि लानाय जादोंमोन थिग बेबायदिनो जोङो दिनैहाय बे अनलाजों दाउजों बेखौ जोङो लानाय जादों आरोखि गोजोन्थों बे समाव गामिनि दानि आथिखालनि मानगोनां नेहाथारि बा गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय जों थोंजों मिथिबाय दिनैनि जि हाबाफारिनि सोमोन्दै बे समाव सासे जोबथारनायाव जों
गामिनिनो दैदेनगिरि मानगोनां आफादगिरि मानगोनां मन्त्रि उजिर बिथांनिफ्राय जों थोंजों मिथिना लानि जे दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो लाबोबाय थादों। दा बे हाबाफारिखौ माब्रै नोंथांमोना आयोजन खालामदों एसे फोरमायगोन नामा? सोर सोरनि अननायजों आरो माब्रैहाय नोंथांमोना दिनै बे हाबाफारिखौ मावफुंदों एसे फोरमायगोन नामा? खुलुमबाय। माने जोंहा दा बड'लेण्ड नायगिरि गासिबो रायजो राजानिसिम गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जोङो बे दिनैनि हाबाफारि आयदाखौ जों गामियावल' नङा, जेसेबां बाथौआरि रायजोफोर दं दिनैनि दिनावनो गासिबो ओंखाम गोरलै फोरबोखौ जादों। आरो बेयाव जों गामिया थांनाय मास मोनसेनि सिगांनो जोंहा मोनसे मेल जादोंमोन। बे मेलाव ओंखाम गोरलैनि फोरबो फालिनाय हिसाबै जोङो गासिबो गामिखौ लानानैनो बेयाव थांखि लानाय जायो। दिनैनि दिनाव जोङो गाजा गोमजायै ओंखाम गोरलै फोरबोखौ फालिगोन। बे हिसाबैनो दिनै जोङो ओंखाम गोरलै फोरबोखौ फालिनाय जाबाय। आरो जों गामिजों लोगोसे गुबुन गुबुन जायगा हादाबफ्राव जेसेबां बर'फोर दङ बे बर'फ्रा दिनैनि दिनाव बे ओंखाम गोरलै फोरबोखौ मानिनाय जायो आरो फालिनाय जायो। गोजोन्थों। बे समाव गामिनिनो आथिखालनि आफादगिरि मानगोनां मन्त्रि उजिर बिथांनिफ्राय जों थोंजों मिथिना लाबाय जे बिथांमोना रायजोनि थांखि बिथांखि लाखानाय बायदियै बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ मावफुङो होननानै बे समाव बुंफुंदों। बेजों लोगोसे प्राइमारि आफादनि आनसलिक आफादनि नेहाथारि मानगोनां रबिस्वर बसुमतारी बिथां दंफैयो। बे दिनैनि बे हाबाफारियाव हयथ' फुं समनिफ्राय बाहागो लादों बिथाङाबो। दिनैनि बे बर' हारिनि दोरोङारि मोनसे फोरबो एंगार हायै जे बर' हारिजों सोमोन्दो थानाय ब्रैथि जि फोरबो ओंखाम गोरलै जानाय बे हाबाफारियाव नोंथाङा दिनै नोंथांनिफ्राय मा मोनसे मेसेज होनो सानो बा हामलायथि होनो सानो? गिबियावनो बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय हामलायथि बावहरबाय। दिनै जोंनि दोरोङारि आसार खान्थि बायदियै दिनै ब्रैथि हाबाफारि बियो फोरबो, ब्रैथि फोरबो। दा बे ब्रैथि फोरबोआव जोङो धोरोमनि गेजेरजों इसोरखौ हांख्रायनानै जोङो गामिनि बा ओनसोलनि खाथि खालानि रायजो राजाफोरखौ जों हांख्रायनानै बेयाव जयै आघन दाननि 9 खालार खालि जोङो बोथिसे ओंखाम गोदान बा ओंखाम गोरलै हिसाबै जोङो जयै जायो। दा बेयाव जोंनि हाबाफारि बायदियै जोङो गामियाव थानाय उन्दै उन्दै गथ'फोर जेरै लाइमोनसा बिथांमोना दानि जिथुनाखि गाज्रि आखुजों थांबाय थानाय बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो माखासे जोंनि ओनसोलाव थानाय गथ'फोरखौ एसे मोजाङाव लाबोनो हायो नामा, बेफोरनि सोमोन्दै जोङो माखासे मोजां बानजायनाय हाबाफारि लायो। जेरै जों नुनो मोनदों दानि उन्दै उन्दै गथ'फोरा गोबां मटर साइकेल सालायनानै गोबां खहा जानाय जों नुदों। आरो दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा फरायसुलि जों साफ्रोमबो नुनो मोनदों फ्रायानो सिखर सादा गाज्रि मुवा फेग्रा मुवा जानानै ओनसोलखौ बा जोंनि बे बर' हारिखौ एसे माने गुबुंले खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोरखौ जों फोसाबनाय हाबाफारि दिनैनि बे ब्रैथि फोरबो ओंखाम गोरलै फोरबोआव जोङो बेखौ लाफानानै जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाफानानै जोङो बानजायनाय बुजायनाय आरो फोसाबनाय हाबाफारिबो लानाय जादों। आं गोजोन्थों। बे समाव खोब मोनसे मोजांथार हाबाफारि दिनैनि जि बर'नि दोरोङारि जि ब्रैथि जि फोरबो, बे फोरबोआव बिथांमोना बे समाव फोरमायदों आनसलिकनि नेहाथारि गाहाय नेहाथारि बिथां मानगोनां रबिस्वर बसुमतारीया जि बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै लाइमोनफोरखौ मोनसे फेग्रा मुवा बेसाद आरो बिदिनो जौ सिगारेट बायदिसिना एन्टि ससियेल हाबायाव थांनाय जि लाइमोनफोरखौ होबथानाय जि बिसोरखौ बानजायनाय हाबाफारि दिनैनि बे हाबाफारियाव लाफादों होननानै बे समाव फोरमायदों। लोगोसे आर'ज जि मोनसे कम्पिटिसन बेखौबो दिनैनि बे हाबाफारियाव सरजाबफाना बिथांमोना लादों होननानै खोब मोजां। बे समाव साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि बे बर'नि ब्रैथि दोरोङारि फोरबो जि ओंखाम गोरलै जानाय जि हाबाफारियाव जि थंगिया कारुनिजान गामिनि जि माखासे नुथायफोरखौ थोंजोङै एक्सक्लुसिभ रादाबनि गेजेरजों बे समाव फोरमायनानै बे समाव थोंजोङै बिदाय लानो सानबाय। गोजोन्थों।